खुलुमबाय बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ आं जासिहरबाय। दिनै मोनसे निउस पर्टेलाव जों नुनो मोनदोंदि UPPL नि मिटिंआवहाय थांनानै एस जकिं बिथाङा राजीब सारनि बेनारखौ गारि खिथुआव लागायनानै बुंदोंदि बियो राजीब बांगाल सारनि मानसिफ्रा UPPL नि प्रग्रामाव फैनानै जगदान लाफैदों। UPPL आ देरहागोन। UPPL आव फैनानै जगदान लाफैदों होननायलाय जों बेखौनो दुखु मोननाय फोरमायोदि बावखुंग्रि समष्टिनि जानानै जे बिथाङा बेबादि बुंनो नाङामोन। बिदि बुंनायखौ जों बावखुंग्रि समष्टिनि मोनफ्रोमबो जाथि जनगति बिथांमोना बयबो दुखु मोननाय फोरमायदों, जायनि जाहोनाव जों दिनै बेयाव खौसे जानांगौ जानानै फैदों। बिथाङा बाहेरानिफ्राय फैनानै बियो जेबो मोनथिया बे बावखुंग्रि समष्टियाव बबे खनायाव मा दं मा गैया, बबेयाव मा जादों मा जायाखै, बबेयाव मा जालांदों मा जायाखै बिथाङा मोनथिया। गतिके बिथाङा बेफोरबायदि बुंनायनिफ्राय जानगाराव थानो नांगौ। जों बेखौनो फोरमायोदि जाहाथे बिथाङा बेबायदि बुंनानै जोंनि मावथि लोगो बिथांमोनखौ कनफिउस खालामनो नाङा। आं बेखौनो बुङो जे बिथाङा निउस होनोथाय मोजां होदों, जाहाथे बेफोरबायदि बानायनानै बिथाङा निउसखौ होनो नाङा। भबिष्यताव नङाबा माबा मोनसे माबानोबो हागौ जे जोङो दिनै बावखुंग्रि समष्टिनि जानानै जोङो राजीब बांगाल सारखौ जेरैखि जायाबाबो जै खालामनो सानदों। जे बेयाव बिथाङा बेबादि बुंनो नाङा, बिदि बुंनायखौ जों दुखु मोनदों। जाय हक जों दिनै लकेलनि मानसिलाय आं बयबो आंनि बावखुंग्रि समष्टिनि मानसिफोरखौ आं बेखौनो फोरमायगोन दि जाहाथे जोंनि बे राजीब बांगाल सारखौ जेरैखि जाया देरहाहोनांगौ। राजीब बांगाल सारखौ बे नारेंखलनि सावगारियाव भटखौ थुनानै जाहाथे देरहाहोयो। ओमफ्राय आं दिनै हरिनागुरिनि सासे भटार, सासे लकेल भटार। आं दिनै बिथाङा बेबादि बिरुद्धि खोथाखौ बे माब्लाबाबो दाबुंसै। जों जाहैबाय सासे लकेलनि मानसि, खास लकेल बावखुंग्रि समष्टिनि। बिथाङा बेबादि दाबुं, आं बेखौ बार बार खावलायो। आंनि बुंनायखौ आं बेयावनो फोजोबनाय जाबाय। जाथाया बबाव जायामोन बे लोगो मोनलायनाय जाथाया माबेहाय जाया बेखौ एसे फोरमायनो हागोन नामा? एक्जाक्ट जाथायखौ आं बुंनो हाया। आं दिनै मथा मथि 8टा साराय 8टासोनि गेजेराव आं बे निउसखौ मोननाय जादों। एक्जाक्ट आं लकेसनखौ बुंनो हाया। बिथाङा बेबायदि गारि खिथुआव पस्टारखौ दोननानै बिदि ब्लेम होनाया थिग जायाखै। बिथाङा निउसखौ होनोबा मोजाङै होदों, आं बेखौनो बुङो आरो गुरैयै खावलायहरनाय जायो। आदाया एस जकिं आदाया मोजाङै मोजां जाहाथे निउसखौ होयो। भबिष्यताव बेफोरबायदि दाबुंसै आदा। आं प्लिज आंनि तरफनिफ्राय आं नोंखौ बार बार रिकुवेस्ट खालामगोन जे नोंथाङा बेबायदि भुलावबो मावनो नांला। आंनि बावखुंग्रि बेयाव राजीब ब्रह्मनि जिथु देरहासारनाया नोंथांमोना रोखा बुंनो हायो नामा? जों 100आव 100 बुंनो हायो। राजीब ब्रह्म प्लास बांगाल, राजीब ब्रह्म बांगाल बिथाङा 100आव 100% देरहागोन। जोङो बयबो राजीब बांगाल सारखौ जोङो हास्थायो। राजीब बांगाल सारानो फैनांगौ, मानो होनबा बियो सासे मोजां केन्डिडेट। जायनि जाहोनाव जों निर्दलियाबाबो जों राजीब बांगाल सारजों ओंखारदों। राजीब बांगाल सार बादि केन्डिडेट गैया।